So hello friends, welcome back to my channel Birkhante YouTube channel. नोंथांमोनखौ बयखौबो राइस फ्रेंड्स जेनाखि दाख्लैसो आङो लास्ट भिडिअ हाय जेनाखि 3.3 मिलियन सब्सक्राइबार्स जेनाखि बेस्ट हेल्प इन हिंदी बे YouTube चेनेला विदाउट रीजन डिलीट जानायनि सोमोन्दै भिडिअ बानायाखैमोन होनबा आङो दाख्लैहाय लास्ट भिडिअ हाय जेनाखि बे बेस्ट हेल्प इन हिंदी 3.3 मिलियन सब्सक्राइबार YouTube चेनेलखौ दा मा मोनफिनबाय आरोखि ना रिकभार खालामनो हासिनबाय बे YouTube चेनेल गावनि बे बेस्ट हेल्प इन हिंदी बे 3.3 सब्सक्राइबार 3.3 मिलियन सब्सक्राइबार YouTube चेनेलखौ मोनफिननायनि रिजन जादों मा बिथाङा मा टुइटारावहाय YouTube टीमनिसिम गावनि YouTube चेनेलखौ मोनफिननायनि रिक्वेस्ट खालामदों आरोखि ना YouTube टीमनिसिम रिक्वेस्ट खालामदों गावनि बे YouTube चेनेलखौ मोनफिननो थाखाय टुइटाराव टुइट खालामदों आरोखि ना आरो बे टुइट खालामनायखौनो मा गावनि बे सब्सक्राइबार जेनाखि गावनि फेन फलोवार्स गावनि YouTube चेनेलनि सब्सक्राइबार बिसोरखौ मा गावनि बे टुइट खालामनाय जेनाखि रिक्वेस्ट खालामनाय YouTube टीमनिसिम गावनि चेनेलखौ बेक खालामफिननाय बे टुइट खालामनायखौ मा रिटुइट खालामफिननो थिनो आरोखि ना माने गावनि सब्सक्राइबार्सफोरखौ माने गावनि फेन फलोवार्सफोरखौ आरोखि ना गावनि बे टुइट खालामनायखौहाय गावनि बे टुइटारावहाय गावनि बे टुइटार एकाउन्टआवहाय टुइट खालामनायखौहाय रिटुइट खालामफिननो थिनो आरोखि ना माने रिटुइट खालामफिननाया बे जेनाखि गावनि बे फेन फलोवार्स गावनि सब्सक्राइबार्सआ रिटुइट खालामफिननाया गोबां जाबाय नालाय YouTubeनिसिम प्रेसार थांबाय बे प्रेसार थांनायनि थाखायनो मा YouTubeआ बेनि YouTube चेनेलखौ फिन गोदानैहाय रिभिउ खालामफिननानै मा बेनि YouTube चेनेलाव खुनु इलिगेल भिडिअ गैया होननानैहाय बेनि YouTube चेनेलखौ हरफिननाय जादों आरोखि ना जालाय YouTubeआलाय बेनि YouTube चेनेलखौ मा सेक्सुयेल कन्टेन्ट बानायनो थाखाय नोंनि YouTube चेनेलखौ जोङो डिलीट खालामनाय जादों होननानै बुंदोंमोन आरोखि ना बाट बेनि YouTube चेनेलाव खुनु बेबायदि सेक्सुयेल कन्टेन्टनि भिडिअ गैयामोन आरोखि ना माबा YouTube चेनेला मा बेनि YouTube चेनेलखौ डिलीट खालामदोंमोन बाट बेनि टुइटाराव टुइट खालामनाय एबा बेनि फेन फलोवार्सफोरा एबा बेनि सब्सक्राइबारफ्रा बेखौ बारे बारे टुइट खालामनायनि थाखाय मा YouTube टीमाहाय बेनि YouTube चेनेलखौ रिभिउ खालामफिननानैहाय मा बेनि YouTube चेनेलखौ खुनु माबा सेक्सुयेल कन्टेन्टजों एबा इलिगेल भिडिअ गैयिनि थाखाय मा बेनि YouTube चेनेलखौ हरफिननाय जाबाय आरोखि ना बायचान्स जुदि नोंथांमोनहाबो एबा नोंथांमोनजोंबो बेफोरबायदि सोरबा हेकारजों YouTube चेनेला हेकिं खालामजानाय एबा बायचान्स जुदि नोंथांनि YouTube चेनेलाव बेबायदिनो जेनाखि बे बेस्ट हेल्प इन हिंदी बेबायदि YouTube चेनेला बेफोरबायदि विदाउट रिजन डिलीट जायोबा नोंथाङाबो थिग बेबायदिनो खालाम आरोखि ना टुइटारावहाय YouTube टीमनिसिम नोंथांनि बे YouTube चेनेलखौ मोनफिननायनि रिक्वेस्ट खालाम आरोखि ओमफ्राय बिनि उनावहाय मा नोंथांनि बे जेनाखि बे टुइटारावहाय नों जेनाखि लिरनानै टुइट खालामदों बेखौहाय मा नोंनि बे सब्सक्राइबार एबा नोंथांनि बे फेन फलोवार्सफोरखौ मा बे नोंथांनि जेनाखि टुइटाराव टुइट खालामनायखौ रिटुइट खालामफिननो थिनो आरोखि ना रिटुइट खालामफिनोबा मा नोंथांनि बे YouTube चेनेलखौ मोनफिननायनि खोथा थायो आरोखि ना माने प्रेसार थांसै YouTube टीमनिसिम ओमफ्राय YouTube टीमा मा नोंथांनि YouTube चेनेलखौ रिभिउ खालामगोन नोंथांनि YouTube चेनेलाव खुनु जेबो इलिगेल भिडिअ गैयाबा नोंथांनि बे YouTube चेनेलखौ मोनफिननायनि चान्सआव थायो आरोखि ना बेफोरबायदि जानाया मा बेफोरबायदि मोनफिननाया मा बेल' मोनाखै आरोखि गोबां इउटुबारफ्रानो बिनि गावनि बे गाव YouTube चेनेला डिलीट जानायखौ बेफोरबायदिनो डिलीट जानाय विदाउट रिजन डिलीट जानाय एबा सोरबा हेकारजों हेक खालामजानायफोरबायदि चेनेलखौ मा टुइटारावनो टुइट खालामनानै एबा गावनि बे फेन फलोवार्सखौ गावनि बे टुइट खालामनायखौ रिटुइट खालामफिननानै मोनफिननाय जादों आरोखि ना माने YouTubeनिसिम रिक्वेस्ट खालामनाय जाबाय बायचान्स जुदि नोंथांमोनहाबो एबा नोंथांमोनजों बेफोरबायदि रिजना जायोबा नोंथांमोनहाबो बिदिनो खालाम आरोखि ना एबा हेकिं खालामजायोबा विदाउट रिजन डिलीट जायोबा नोंथांनि YouTube चेनेला थिग बेबायदिनो खालाम आरोखि ना आरो नोंथाङाबो आंखौ टुइटाराव दाबो फल' खालामाबा खालाम बायचान्स जुदि नोंथांमोनजों बेफोरबायदि रिजना जायोबा आंबो नोंथांमोनखौ हागौमानि हेल्प खालामो आरोखि ना अके आरो बिथाङा मा गावनि बे YouTube चेनेल मोनफिननायनि खुसियावनो मा बिथाङा मा खालामदों 1 लाखनि गिभअवे दोनदों आरोखि ना 1 लाखनि गिभअवे फार्स्टआवहाय बिथाङा बुंदोंमोन 10 जन मानसिनोहाय 10,000 करि 10 जन मानसिनो रानना होगोन होनना बुंदों माथो गिभअवे खालामगोन माने उइनार खालामो आरोखि गावनि बे गिभअवेआवहाय 10 जन मानसिखौहाय उइनार खालामगोन बाट गावनि बे माने गावनि गिभअवे खालामनायखौ एक्सचेन्ज खालामफिनो माने चेन्ज खालामफिनो आरोखि रुल्सफोरखौहाय 10नि जायगायावहाय 100 जननो एबा 10 जननि जायगायावहाय 100 जनखौ उइनार बानायगोन होनना बुंदों आरोखि ना उइनार माने पार पार्सन 1000 करि होनाय जागोन आरोखि ना बेयो बिथाङा बुंदों बेंक एकाउन्टआवनो ट्रान्सफार खालामहरगोन आरोखि डाइरेक्टलि अके नोंथाङा जुदि लाकि उइनार जायोबा नोंथांखौ डाइरेक्ट कन्टेक्ट खालामगोन बिथाङाहाय बिनि उनावहाय नोंथांनि बेंक डिटेल्सखौ बिहरगोन नोंनो लगेनो मा नोंथांनि बेंक एकाउन्टआवहाय 1000खौ माबा खालामनानै सेन्ड खालामहरगोन आरोखि ना फार्स्टआवहाय 10 जन मानसिनोल' होनदोंमोन बिथाङा 10,000 करि 10 जन मानसिखौल' उइनार खालामगोन होनना बुंदोंमोन बाट दा मा चेन्ज खालामफिनदों रुल्सखौ बिथाङा
10 जननि गेजेराव 100 जन मानसिखौ बानायदों आरोखि 100 जन मानसिखौहाय विनार बानायगोन होनना बुंदों आरोखि ना स' फ्रेन्ड्स नोंथाङा बे गिभावे खालामनायाव पार्टिसिपेट खालामनो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन नोंथाङा सिम्पलि बिथांखौ इन्स्टाग्रामाव फल' खालामनांगोन आरो गावनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टाव मोनसे गिभावे खालामनायनि सोमोन्दै मोनसे भिडिअ आपल'ड खालामनो आरोखि ना बे भिडिअआवहाय नोंथाङा मा मोनसे कमेन्ट खालाम नोंथाङा नोंथांनि गोसो बायदियै मोनसे जायखिजाया मोनसे कमेन्ट खालामबानो जाबाय मोनसेनि बारा मोननै मोनथाम कमेन्ट दा खालामा होननानै बुंदों बिथाङा जायखिजाया मोनसेल' कमेन्ट खालामना मोनसेल' कमेन्ट खालामथिनदों नोंथांखौ अके आरो जानो हागौ नोंथाङा बे गिभावे खालामनायाव पार्टिसिपेट खालामोबा मा नोंथाङाबो विनार जानो हागौ एबा आंबो जानो हागौ बेयावथ' बुंनो हाया ना लाखिनिसो खोथा बे जेनाखि जेसेबांनाखि गावनि बे फेन फलोवार्सआ बे गिभावे खालामनायाव पार्टिसिपेट खालामनाय बे पार्टिसिपेट खालामनायनि गेजेराव गासै 100 जन मानसियानो विनार जागोन होननानै बिथाङा बुंदों विनार जागोन 100 जन मानसियानो अके नोंथाङा मा बिथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टसिम थांनो थाखाय मा बिथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टनि लिंकखौ आं बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों नोंथाङा बे लिंकआव क्लिक खालामबानो नोंथाङा मा बिथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टसिम रिडाइरेक्ट जालांगोन आरोखि ना रिडाइरेक्ट जालांगोन बिथांनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टसिम बे लिंकआव क्लिक खालामबानो अके आरो नोंथाङा मा इन्स्टाग्रामाव डाइरेक्टलि बिथांखौ सार्चबो खालामनो हागोन बिथांनि इन्स्टाग्राम एकाउन्टनि नेमानो जादों मा आइ एम गौरब डाइरेक्टलि नोंथाङा सार्चबो खालामनो हागोन आरोखि ना स' फ्रेन्ड्स नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामना अल अपसनाव क्लिक खालामदो जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो बेनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय स' फ्रेन्ड्स दिनै खायसै बाय